जों चिनि 12 टाकार जला ताव बेपाक जागानो हम ददम जे जागाव जों थाङो आरो ताइ कुनो चिनि टाकार जला हंगांके 12 टाकार जला ताब कुनो चिनि अपोजिशन सिकरि चिनि बिरोधी दल गोसोखै हिनि मानो जों चिनि अरत जों 100 या दे तंगना आमन परसेंटेज कप्लायनाय अमसक चिमिनिया जों त्रिपुरा जों जतन रेकर्ड मार्जिनो और टाकार जला जों जितिनाय अब तिनि जों जतन साइमान थांका तान बागै हले पाब्लिक जत जागन सारा काहाम लै दङ आर बुबागनि अ थानसा बुबागनि अ पाइथाक सभा अब चिन बागै बेला इम्पोर्टेन्ट सभा अ 2023 अब सुदु चिनि बागै इलेक्शन जिमिया अब चिनि त्रिपुरा सरंनि अस्तित्व लड़ाई नि बागै चिनि परमानेंट सल्यूशन बागै कन्स्टिट्यूशनल सल्यूशन बागै ग्रेटर त्रिपुरा लैंड इंडियन कॉन्स्टिट्यूशन आर्टिकल 2 and 3 नि जे रुल्स दंमोन जों आजागाव थाङै जों ग्रेटर त्रिपुरा लैंड जों विधानसभा लाङै ए 2023 न त्रिपुरा माता सरकारा फाय दङ जों विधानसभा अ बिल जों पास खायनि आसार থেকে समावहाय যদি বনরক गोबां मामाहाय जन समावेश खायलायोंगाय आमनि बिसिंग कायसा कम्पिटिशन हायलाय दंखा যদি बीजेपी आईपीएफ जितु सरकार ता बीजेपी रंनि हाफांनि बुखाखै যদি न एक्टर एक्ट्रेस अमति रंनो नाहारे बरक बांनि मा फुनुगंगाय आमन बिसिंग नरंनि मथा कायसाव जों फातानि बरक नांगिया एबा दिनै बुबाग्रा कायसा नखर गानगाय दिनै लोगो हायनो कुटुम्बु अमति रंसाव आबनो तैरे नुतां को कदा नाइदी अब एक्चुअली चिनि त्रिपुरा हांखा मचिन बुबाग्रानि हा 184 किंग खाइ थानायनि बुबाग्रानि हा अब आमनि बागै चिन त्रिपुरा जव त्रिपुरा सरनि बाखांके नग नग बुबाग्रा जतनि खाव बुबाग्रा साइजों न ए दिल्लीनि ए बीजेपी रकनि जत नेता फाइल हेपनो चिन बुबाग्रा खरसा नम्बर पाइया अब तिनि जों प्रमाण नुखा जे जागा बुबाग्रा थाङो जनप्लाबन बरक साइगिया ओमहाय नुक जागाय दं आर बीजेपी रंगके ताबो सेलिब्रिटी तुबि आंगांके ब्रनारते बरक थाना करे बरक तामब्रानि कैंपेन बरक सिकरे आउन बगै बरक हेमा मालिक संहाय जारा तिनि एक्ट्रेस रं तुइ मा फयो ब्रनते कुन लामा करे आउन बगैनो बरक फातानि बरक तुइ मिसिल मिटिंग मा खायो हायपन ब्रन थाने बरक फाका सिं दं ताबसला ताबुक तुइ साननि जे तामसानि विधानसभा केन्द्र बोले ताकस तुइ एकदम माने नों तामनानै जतन कम्फर्टेबल एबा पूरा पजिटिव आमहाय पूरा एकदम स्राय रा जोंखाय ताबुक जोंर जत गेदारिं खाय दंमनि बा जों नग नग थांलाय दंमनि आमसे थांलाय दंमके जोंखाय पाइनान बागै थांलाय माया बरक रक जन सारारिव चिनरक्सा फाइथानि आमसक जिमिनसि जों अरचुनि कुनु पाइनानि मालता हादानि कुनु प्रश्न करे जों जस्ट बरोबाय जस्ट कानेक्ट नांबाय जों थांलायो जों कुनु अपोजिशन करे